लोगोफोर नै बिथिं लामा दैथि दङ हाजो जिं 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 हाजोखौ जावखानानै बिथिं मा गामि मोनहैयो गरंजुलि गामि मोनहैनो लोगोफोर इथिं थांबा आरोना बिथिं हाबबाबो नैयाव जों गाखोनायनि लोगोफोर नै गाखोनानै बिथिंजाय मा नुहैयोथाय नायनोसै नायदो नै जायगाया लोगोफोर गिथावथावथार सासे माथो जायगायानो हनै माबायदि हाग्रा गोजा माथो हाबथावानो लोगोफोर नै जोङो मोनसे दैसा दंबायो बेखौ नायनो थांनाय एकदम हाग्रा बारिथार जराव दङ दैसाया मैदेर फैयो बिथिं थार फिसा फिसा सोमजिदों दं दैखौनो दाबो मोनाखै र' लोगोफोर नै ओइ जरथिं दं खोमा ओइ मानसिफोरबो दं माथो मलाय बैलाय जरं दै मा दै होनगोन बेखौ खैलाजुलि दै बैयाव गिदिर जाहैनाय आरोना नै लोगोफोर नै खैलाजुलि दैया मोनबाय बे जाबाय खर'आव बोहैनाय आरोना खर'आव बोहैनाय जायखौ जों खैलाजुलि स्कुलनि खाथियाव बारनो मोन्दोंमोन ना दै बेनो आरो खर' नै अन्थाइफ्रा गिदिर गिदिरथार बारलांगोन ना गोथौ होनदां दानो नायलाय बैथिं मोजां बोहैथारदों माथो स्राय स्रायनो गोथौ नङा ना होमबालाय दैखौ बारलांनोसै लोगोफोर दैखौ एसे बारा गिदिर नङा बन थांगासिनो आयौ अन्थाइया माथो फिस्लाथार अन्थाइया लुजोबनानै दैया स्राय स्राय बोहैथारदों नालाय फिस्ला जागोन नामाथाय जायगाया दैया नै दै बाख्लायनाय अन्थाइया लारि लारि जाबनायसो नामा नैयाव मालाय राजामोना बन बुथुमदों हनै बन हास'दों बन खालामगोन दा न'आवनो बाहायगोन ना दे ओरैनो थास्लायस्लाय बेफोरखौनो बुथुमनांगौलै ना बन हास'गासिनो हनै बेस्रा हायाखै नायदो नै सिनारिफ्रा लोगोफोर खैलाजुलि